जोनोमा फैबाय थाया रायजो राजा नोंथांमोन थिग बेफोरबायदिनो बे जोनोमाव आङो सासे बर' सुबुं महरै जोनोम मोननो हाबाय सासे बर' बिमानि गोरबोनिफ्राय बेखायनो गासैबो बर' बिमा माहारिफोरखौ आङो खुलुमहरग्रोनाय जाबाय लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था लोगोसे मोनसे खावलायहरबावनाय आं मोनसे फेसबुक पेज खुलिनानै दोननाय जादों आरो बे पेजखौ बे चेनेलजों लिंक खालामनानै दोननाय जादों बेखायनो दासिमबो बे आंनि फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालामाखैबा बे पेजनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै आंनि फेसबुक पेजखौ लाइक आरो फल' खालामदो राजनितिक एबा पलिटिक्स बे राजनितिक बा पलिटिक्सजों जोंनि हारिया गुबुन हारिनि गाज्रि पलिटिकेल खैसाराव बै जारिमिन समनिफ्रायनो दिनैनि समसिमहालागै भुगिबोनांगासिनो दङ बा खस्थ' सातजालाखौ सहायबोबाय थानांगौ जानानै दङ आरो बै समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै जोंनि हारिया गुबुन हारिनि गाज्रि पलिटिकेल खैसाराव मानो सहायनांगौ जानानै फैबाय थानांगौ जाखो जोंनि हारिनि गेजेरावनो ओरैबायदि सुबुं दं जायफोर सुबुङानोखि जोंनि हारिनि माखासे थासारिखौ मिथिब्लाबो मिथियै बायदि गावबा गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायखौल' मिथिग्रा मानसिफोरनि थाखायनो जोंनि हारिया बा जोंनि हारिनि सुबुंफोरा दिनैसिमबो बेफोरबायदि गुबुन हारिनि गाज्रि पलिटिकेल खैसाराव गोजोमनानै थाबाय थानांगौ जानानै फैदों जोंनि हारियाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दं बेयो रावनिबो बिफानि सम्पति नङा बेयो जाबाय जों गासै बर' माहारिनि बर' रायजो राजाफोरजों दानानै होजानाय मोनफा मोनफा माहारियारि आफाद बेखायनो बैफोर जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दं बेफोरनि सायाव गासै जोंहा बर' माहारिनि रायजो राजाफ्रानो बाथ्रा बुंनो थाखाय मोन्थाय दङ जोंनि हारिखौथ' गुबुन हारिफ्रा गोदो समनिफ्रायनो नारसिनो जुजिबोगासिनो दंखायो बायदिसिना बिथिंनि लामाजों जुजिगासिनो दंखायो जोंखौ नारसिननो बा नाख्रेमनो बा बे बुहुमनिफ्राय फोजोबनो थाखायनो नाथाय जोंनि जा थासारि बे थासारिया मा समनिफ्राय बांसिनै गाज्रि लामायाव फैबाय दं मिथिगौना नोंथांमोना नट खालामदोंना बे थासारिया बांसिनै गाज्रि जादों होनब्ला बे थांनाय 2020 नि जा बिटिआर एकर्ड जाय एकर्डखौनोखि मोनसे गोजोन गोरोबथा पिस एकर्डनि मुंजों मेनसन खालामनानै बे बिटिआर एकर्डखौ एकर्ड खालामनानै लाना फैदोंमोन बे बिटिआर एकर्डनि उननिफ्रायनो जोंनि जा थासारि बे थासारिखौ जों बांसिनहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बावैसो सान सिगां अर्थात थांनाय 15 आगस्ट भारत उदांस्रि सानाव जोंनि एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्ट शेयार खालामदोंमोन गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों हादरनि उदांस्रि सानाव आंनि मोनदांथि बर' माहारिबाद आरो हारिनि अलखद समाव बर' आफाद आरो दैदेनगिरिफ्रा खौसेयै गसंथाबोदों बियो गोथां जारिमिन बेबायदिनो हारिनि रैखाथि थामोनथा आरो बड'फानि जोबथा थांखिसिम सौहैनांगौनि थाखाय बर'फोरनि इयुन राजखान्थियारि गोजोरथिया थारैनो गोनांथार आं हास्थायो बयबो सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रा खौसे गारांजों ओनसोलारि हानजा रिजनेल पार्टीनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिनानै आवगायलांगोन आरो हारिनि सार्थखौ सिगाङाव लाखिनानै हाबा मावगोन दिनै नङा गाबोन दोंसे लामायाव बयबो आगान सुरगोन बियो आथिखालनि थासारि आरो समनि गोख्रों खावलायनाय बेखौ एबसुआ नेनानै थागोन जे बिथाङा हादरनि उदांस्रि सानाव मा बाथ्रा मोनदांथिदों बे बाथ्राखौ बिथाङा गावनि फेसबुक पेज स्टेटासनि गेजेरजों जों रायजो राजानि गेजेराव शेयार खालामदोंमोन लोगोसे मोनसे बाथ्राखौ आंबो गोजोननाय मोनदों लोगोसे गासै रायजो राजाफ्रानो गोजोननाय मोनदों जेरावनोखि दिनैनि समाव जों गासै माहारियारिखौनो बा जोंनि बर' फिसाफोरखौनो बा जोंनि हारिखौनो खौसेथि बा मोनसे प्लेटफर्माव थानानै खामानि मावनो बा गसंथानो खावलायदों बेनि थाखाय आंबो रोजा रोजा मान बावहरो बा साबायखर बावहरो मानगोनां एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' सारनिसिम नाथाय आंनि सोंलुफोरा जाहैबाय मा नैबे जा हेडिं लाइन्स उदांस्रि सानाव आंनि मोनदांथि बेनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन दा बेवहाय मोनसे सिम्पल गिबि सोंथिया जाहैबाय मा जाय बाथ्राखौ बिथाङा हादोरनि उदांस्रिनि सानखालि मोनदांथिनो हादों बैफोर बाथ्राफोरखौ बिथाङा बेनि सिगाङावहाय थांनाय समफोराव मोनदांथिनो हायाखैमोन नामा
जायफोर थासारिनि बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव बिथाङा फंनैसो बाथ्रा शेयार खालामबाय बैफोर थासारिफ्रा जोंनि गोदो जारिमिन समनिफ्रायनो गुगानो रोङाखै बा जोङो दिनैसिमबो बैफोर थासारिखौ हुगारना बा सोखाना लानो जों रोङाखै बैफोरबायदि थासारिनिफ्राय जों दिनैसिमबो उदां जानो हायैनि बा बैफोरबायदि थासारिखौ दिनैनि समसिमहालागै जोङो बोखानानै लानो हायैनि बा सोखानानै लानो हायैनि दायनिगिरियानो जाहैबाय जोंनि हारिनिनो बै साथाम साब्रैसो लांसुनिया लुबैसुला गावनिखौल' मिथिग्रा गावनि उदै बुंबानो सेटिसफाइड जाग्रा बै सानैसो लिडार्सफोरनि थाखायनो दिनैनि समसिमहालागै बेफोरबायदि थासारियाव जोंनि हारिया भुगिनानै थानांगौ जानानै फैदों आरो थाबाय थानांगोन बैफोरबायदि लिडार्सफोरखौ जों जुदि नुनानैबो नुयैबायदि जानानै जों जुदि सापर्ट होलांबाय थायोब्ला जों बेफोरबायदि थासारियावनो जों थाबाय थानांगोन लोगोसे जोंनि इयुन जोलैयाबो बेफोरबायदि थासारिजोंनो भुगिलांनांगोन जों जुदि सेन्स जायाब्ला नाथाय मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्राया मा रायजो राजा नोंथांमोन जाय बाथ्राखौ जाय समाव बुंनांगौ जायफोर बाथ्राखौ जाय थासारिनि समाव बुंथारनांगौ बैफोर थासारि आरो समाव बुंनांगौ बाथ्राफोरखौ बुंनाय जों नुनो मोनाखै बा दिनैनि समसिमहालागै जोङो गासै रायजो राजाफोरानो नुनो मोनाखै दिनै बिटिआर रेकर्डनि माखासे दफाफोरखौ 6 मान्थनि गेजेरावनो इमप्लिमेन्टेसन खालामनायनि माखासे खोथाफोर दंमोन माखासे एग्रिमेन्टफोर दंमोन नाथाय दिनै 6 मान्थआ थांनानै दिनैनि समाव मा 5 इयार्स कमप्लिट जानोसै बिटिआर रेकर्डआ दिनैनि समावबो जोङो बेफोरबायदि माखासे इमप्लिमेन्ट खालामनो गोनां जाफोर खामानिफोर जों इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों नुनो मोनदिया गासै बर' फिसाफोरा नुनो मोनदिया अब्ला नाय बेसे लासिंसिं दिनैनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायबाय थानाय जायफोर लिडार्सफोर लोगोसे बे बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनायाव आन्दै थुलुंगा होबोबाय थानाय जायफोर लिडार्सफोर बैफोर लिडार्सफोरा मोनसे समाव जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिनि खैसारनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जोंनि बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानानै गालांनो थाखाय गेदेर गेदेर गासै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन बैफोर लिडार्सफोरानो दिनैनि समाव थाङै थाङै बै गुबुन हारिनि पलिटिकेल खैसाराव दिनैयो गाब्र'हैदों बा गुबुन हारिनि पलिटिकेलनि खैसारनि बिदैखौ दिनै बिथांमोना लोंहैगासिनो दं अब्ला बिथांमोनानो मोनसे समाव जोंनि हारिखौ लानानै जोंनि हारिनि सिमांखौ लानानै गेदेर गेदेर बाथ्रा बुंबोदोंमोन बै समाव अब्ला दिनैनि समाव बिथांमोननि हारिनि सेन्टिमेन्ट हारिनि सिमांखौ लानानै सानग्रा गोसो मेलेम बा सेन्टिमेन्टआ बहा गोमाखो बहा गोमाखो जायफोर बाथ्राखौ लानानै गोदो समनिफ्रायनो होसिखावबोगासिनो दङ नाथाय दिनैनि समावसो बुंदों मा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सोदोमस्रिखौ सिमांखौ जों जाफुंनांगौ आरो जों गासै बर' फिसाफ्रानो बेवहाय नांथाबनानै दंखायो गासै बर' हारियानो दिनैनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सानस्रि आरो सोदोमस्रि जा सिमां आरो थांखि बेनि लामाजों गासै बर' फिसाफोरानो दिनै आगान सुरगासिनो दं नाथाय सानैसो पकेट मानिनि लुफिया सियारनि पावार मोनबानो गोजोनग्रा बैफोरबायदि सानैसो लिडार्सनि थाखायनो बेफोरबायदि थांखिसिम जोङो सौहैनो हायाखै अनलि वान बै सानै साथामसो लिडार्सफोरनि थाखायनो मिथिबाय जेरावनोखि बैफोरबायदि लिडार्सफ्रा जों रायजो राजानि सिगाङाव गोदै गोदै एखेबारे दुखुनांथाव मिलौदो गारांजों गाफ्लालायनानै माखासे बाथ्रा बुंफ्लानानै एक्टिं खालाम जों रायजो राजाखौ माने जाम्बा जाम्बि खालामबोगासिनो दङ नाथाय दिनैनि समाव आं सानो गासै रायजो राजाफ्रा जोंनि बर' माहारिनि गासै रायजो राजाफ्रा सोरनिबा बेफोरबायदि नन सेन्स स्टुपिड एक्टिं खालामफ्ला गोदै राव बुंफ्ला जों रायजो राजाखौ थगायफ्ला गावबा गावनि गादिखौ गावबा गावनि धोन सम्पतिखौ आरजिनो खाबु लाग्रा सोलो खालामग्रा बैफोर लिडार्सफोरखौ दिनै गासै रायजो राजाफ्रा दिनै हमदांजोबनो हाबाय लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजों फंनैसो बाथ्राखौ जोङो शेयार खालामलायबाय थानाय बा डिसकास खालामलायबाय थानाय जों खोनानो मोनो बा नुनो मोनो माखासे स्टुपिड ननसेन्स मानसिफोरा बेफोर बाथ्राखौ सावरायबाय थानायखौ जों नुनो मोनो बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जे सनितपुरनि गहपुरनि लखिमपुरनि बर'फोरा जोंनि बिटिसिआव फैनानै बिटिसिनि पलिटिक्सआव फैनानै बाथ्रा बुंफैनानै मा मुलाम्फा मोननो मा लाब मोनो बायदिसिना बेफोरबायदि बुंग्रा मानसिबो दं जोंनि गेजेराव नंगौना ना रायजो राजा नोंथांमोन दा बैफोरबायदि जोलैनि मानसिफोरखौ आं फंसेल' बाथ्रा बुंहरगोन बे भिडिअनि गेजेरजों जे बिएसि बिटिसि बिटिआर बेयो जाबाय जों गासै बर' फिसाफोरनिनो सम्पति आरो बे बिएसि बिटिसि बिटिआरखौ दिनैनि जों मोननो हादों बा जों लाबोदों जोंनि हारिनि
गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांदों, गोबां सुबुंफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमनांदों। बेनि उनावसो जों बेफोरबायदि मोनफा मोनफा एकर्डखौ दिनैनि समाव जों लाबोनो हादों। बेखायनो आं मा बुङो बे भिडिअनि गेजेरजों, बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ बैसोर गासिबो जोंनि हारिनि थासारिनि सायाव, हारिनि क्रिटिकेल कन्डिशननि सायाव बा हारिनि सोरबा लिडारखौ बा मानिबा थासारिनि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय बयबो बर' फिसाफ्रानो मोन्थाय दं। बेवहाय कुनु सनितपुर, कुनु लखिमपुर, कुनु गहपुर बेबायदि खोथा फैया। नेक्स्ट टाइम जायफोर बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों कमेन्ट बा स्टेटास शेयार खालामो, बैसोर बायदि मानसिनि इमेजखौ लानानै आं नेक्स्ट टाइम नोंथांमोननि सेराव भिडिअ लाबोगोन। गुबुन हारिया जोंनि हारिनि सोरबा सासे बर' फिसाखौ गावसोरनि हाथियार खालामनानै जोंनि बर' फिसाफोरनि सायावनो फुथारनो नाजाबोनाय, फोथैनो नाजाबोनाय, जोंनि हारिनि सायाव बायदि रोखोमनि गाज्रि थासारि लाबोनो नाजाबोनाय माखासे पलिटिकेल इस्यु आरो थांखिफोरा बै गोदो समनिफ्रायनो दिनैनि समसिमहालागै जोबनो थाङाखै। बे बाथ्राखौ जों दिनै मिथिनानैबो मिथियै बायदि जानानै दा था। जोंनि बर' हारिनि गासै बर' फिसाफ्रा मालाबाबो गावजों गाव सिथारलायबोआखै, मालाबाबो गावजों गाव फोथैलायबोआखै। जुदि मालाबा समाव गावजों गाव फोथैलायनाय जुदि जाथायफोर जानानै थांदोंब्ला बैफोर जाथायफोरनि आन्दोआवबो गुबुन हारिनिनो आखाइ दं। जेरावनोखि बै गुबुन हारिफ्रा सोरबा सासे बर' फिसाफोरखौ एथुग्रोनानै सोरबा सासे बर' फिसानि महर मुस्रियाव दागो फोनांनानै प्रब्लेमखौ क्रिएट खालामनानै बिसोरो गोजौआव गोजानाव थानानै नायहरबाय थादों। मोनसे ओरैबायदि लासिंसिं बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन, आरो जाय बाथ्राखौनोखि आं मालाबा समाव जुदि गोसोखांफ्लाङोब्ला ओरैबायदि गावखौनो गाव लाजिनाय मोनो। आरो बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन मिथिगौ ना? मोनसे समाव जोंनि दानि CM प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन, जों गासै रायजो राजानि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों बा निउस पर्टेलनि गेजेरजों बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन, जे 2 बोसोरनि गेजेराव जोंनि BTC ओनसोलखौ सुइजारलेण्ड बायदि खालामजोबगौमोननो। एसेबां लासिंसिं बाथ्रा बेयो। बिराद लाजिनाय मोनो आं बे बाथ्रानि सायाव दिनैनि समसिमहालागै। बिराद लासिंसिं। जेरावनोखि बे मानसिया दिनैयो गावनि सरकार सलायनाया 5 इयार्स कमप्लिट जानोसै, 6 मान्थनि गेजेराव बिथाङा इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै, आरो बे मानसियानो जोंनि BTCखौ 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड खालामनायनि बाथ्राखौ सिमां नुदोंमोन। लोगोसे जों रायजो राजानि गेजेराव फोरमायदोंमोन। बेसे लासिंसिं, लाजिगोना लाजिया बिलाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै जों रायजो राजानि गेजेराव मा मोखाङै फैयो जों रायजो राजानि गेजेरावलाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै हा? फिन खनसेबाव गासैबो रायजो राजाफोरखौ आं खुलुमहरबावनाय जाबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।